जोबोद जाथाव दङ नै दाउआ लोगोफोरनि वाव नै बेथ' गोगोमखा बेखौहाय जोलैनो दोननाय जादों नै बेयो एसे सिगां बोसोरनि सिगांहाय बेयो साराय केजिमोन दा हयथ' बारायबाय नै गोगोमखा खारनोबो रोङा ओरैबायदि दागादारिया माद्राजि दाउ बियो माद्राजि लोगोफोर ओमफ्राय नै बेवहाय अमा फिसा दङ नै अमा फिसायानो आदार नागिरफैदों अमा फिसा 8था दङ माखासेयाथ' नैबे ओंखाम संग्रा उसुङावहाय नै ओरैबायदि उरलाबायगासिनो दंसै ओरैबायदि असाइसखा अमा फिसाबाथाय नै बोरमा माखासेया दस्राथिं जाहैदों हनै माखासेया नायहैनि अमा फिसाखौहाय अमा बिमाथ' दासान्दि मानै दङ नै मासेया गाब जाबाय मासेया उजिबाय बावलायसो फानजानाव नायसै बेनो नै मासे फाथालसे फानबाय बेबो जोख्लि नालाय होमब्ला जोख्लिब्लाबो बांद्राय खमद्राय जायाखै 6था फाननो मोनदों बेखौबो नै बिनि फिसाखौ 6था फाननो मोनदों आरो उजिबावनोसै ओमफ्राय नै फिसाफ्रा बै बिमा मासेनि फिसा बियो नै आदार बिखोना माखो स' खादों अमा बिमा लायोब्ला ओरैबायदि बाथे फैसा दैनो मोनो लोगोफोर नै बिमा नै एकदम हामबाय माने फिसाफ्रा बिराद आहार जायोना बे हिसाबैनो हामबाय नै वाव आदार बिदों नै देरहांबायानो फानथ'वा लोगोफोर बे फिसायैनो दङ नै माने भिडिअआवसो एसे गिदिर नुदों खिन्थु फिसासो फानजाथ'वा एसे दोनबावगोन मास मोनसे बायदि गग्राबो बानायनांगासिनो गग्रा बायजोब्बाय नै फैजोब्बाय माखासे आदार बिदों नै आदार नै मासेथ' फिसायैनो दं नै मासे गोरलैसो नै हाब जालायबाय आदार बिनाया गैयालाबो 3,500सोब्लाबो फैसा द्लाम मोननायसैलाय बेखौ फानखांब्ला बैयाव उजिनायस्लाय आरो बिनि ग्रोब मोननायस्लाय फैसाया बाथे अमा बिमा मानै माथामसो दोननो हायोब्ला जोबोद प्रफिट दं लोगोफोर नोंथांमोनाबो लानो हागोन अमा बिमाखौहाय नै ओइ खालामजोब्बाय नै खालामजोब्बाय नै माखासेया हनै